खुलुमबाय। तारिखा जाबाय 1 जुलाइ 2024 समबार। चिफ मिनिस्टारनि रिलिफ फान्डनिफ्राय 50 लाख खावनो नागिरदोंमोन। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि नंखाय सिगनेचार होनानै आसामनि चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डनिफ्राय सासे स्केमारआ नोगोद 50 लाख रांखौ जानो नागिरदोंमोन आरो बिनि उनाव बेखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि स्केमारनि मुङा जाबाय राकेश सिंह। राकेश सिंहआ गुबैयै बिहारनि थागिबि आरो बेखौ रैखाथि हान्जाया कलकातानिफ्राय एरेस्ट खालामदों। बे समाव राकेशआ पुलिसनि आखायाव दङ आरो दा बे जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। राकेश सिंहआ सिगांनिफ्रायनो खायदा बोराय लागासिनो दंमोन बे रांखौ जानो थाखाय आरो राकेश सिंहआ आसामनि चिफ मिनिस्टारनि सिगनेचारखौ होनानै रांखौ जाख'नो नागिरदोंमोन, नाथाय हमजाबाय। फ्रड खालामनो नाजादोंमोन, नाथाय हमजानायनि उनाव दा जाथाया सोराङाव फैबाय। भारतआव बांलादेशी हाबफैनायफोरा गोदान नङा। जोंनि बे सा सानजा भारतआव गुबैयै बांलादेशीफोरा हाबफैनानै आयेननि बेरेखा दंफैगासिनो दङ। माखासे हमजादों आरो माखासे हमजायाखै। बेबायदिनो बांलादेशनिफ्राय फैयो आरो आसामाव थायो, मेघालयआव थायो, त्रिपुरायाव थायो। त्रिपुरायाव बांसिनै थायो। बेबायदिनो त्रिपुरानि आगरतला रेलबादायाव रेल बिफाननि पुलिसआ आयेननि बेरेखा भारतआव हाबफैनाय 11 बांलादेशीफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि गेजेराव 9 हिन्जाव मानसिफोर आरो बिसोरनि मुङा जाबाय मोहम्मद सुजान राना, आजिजुल शेख, मोहम्मद लिमन, नारगिस अख्तर, मोहम्मद इउसुफ आली, मोहम्मद शाहिदुल इस्लाम, निपा मंडल, आखे बेगम, अमी अख्तर, सन्जीब आली आरो आसमा बिश्वास। बिसोर 11 बांलादेशीफोरा त्रिपुरानिफ्राय गुबुन दाबसे रायजोआव थांनानै खान मावनो नागिरदोंमोन, नाथाय रेल बिफानआ गोख्रों नोजोर होनानै बिसोरखौ अपारेसन खालामो। सिग्रोमनायाव बिसोरखौ मिथियो। एबसुआ हास्थायनाय बायदियैनो गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनৈ ओनसोलाव 2 बर' हिन्जावसा गथ'खौ हरसे जिनाहारि खालामग्रा आरो जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव सावरायनो थांनायाव हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा दायनिगिरिफोरनि न'खौ JCB लानानै बा बुलडजार लानानै इभेक्सन खालामबाय। आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया जाथायनि सायाव खौरां लाहैनायनि उनाव बे जाथायखौ नुनो मोननाय जादों। अदेबानि बे जाथायखौ खालामनाय जादों। बिनि सिगांबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माजबाद ओनसोलाव जानाय जाथाय। सासे नेपाली हिन्जावसा गथ'खौ 3 मुस्लिमफोरा जिनाहारि खालामदोंमोन आरो बेनि उनाव रागा जोंनानै जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरनि न'खौ अरजों सावनाय जादोंमोन। बे जाथायाव सासे मुस्लिमा गावजादोंबो, मानोना बे दायनिगिरिया खारखोमानो नाजादोंमोन। जोंनि बे आसामाव जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिफोरखौ आसाम सोरखारा गोख्रोङै साजा होगासिनो दङ आरो जायफोरा जिनाहारि खालामो बिनि साजाखौबो गोख्रोंसिन खालामगासिनो दङ। गोबां बर' सिख्लाफोरा गुबुन हारिनि बोलि जानांगासिनो दङ। गुबैयै मुस्लिम सेंग्राफोरजों बर' सिख्लाफोरा थगायजागासिनो दङ। मुस्लिम सेंग्राफोरा गावसोरखौ हिन्दु होननानै हिन्दु सिख्लाफोरखौ थगायगासिनो दङ। बेबायदिनो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सासे बर' सिख्लाया लाभ जिहादनि बोलि जानांबाय। सिराजुलनि सासे मुसलमान सेंग्रा नाइस आलीआ गावखौ हिन्दु होननानै सिनायथिनानै थगाय थसि खालामनानै सासे बर' सिख्लाखौ गोसो थोलायदोंमोन आरो गोसो थोलायनानै फन रायलायदोंमोन आरो फन रायलायनायनि गेजेराव बिसोरो लोगो हमलायबाय थादोंमोन। बिनि उनाव ढेकियाजुलि पार्कआव लांनानै लोगो हमलायनायाव गाज्रि खामानि मावनाय समाव रायजोफोरा हमदों आरो मुस्लिम सेंग्राखौ आखाइ खानानै ढेकियाजुलि पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। लोगोसे बे जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि जाय मुसलमान सेंग्राया गावखौ हिन्दु होननानै बर' सिख्लाखौ गोसोथोदोंमोन, बे दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय खावलायनाय जादों। मिज'रामनि चाम्पाइ जिल्लानि सिङाव थानाय तियाव दैमायाव दैमानि साखाथियाव बाला जावबाय थानाय 3 म्यानमारनि थागिबि सुबुंफोरा दैमानि साइडनि हाया हरखाब खुरखानायाव गोलैसिन जानानै 3बो थैदों। थैनायफोरनि मुङा जाबाय लालमाल सुंमावदिना,
16 बोसोर बैसोनि, लालटान निगा 20 बोसोर बैसोनि आरो लालमुआहिमा 18 बोसोर बैसोनि। तामिलनाडुनि भिरुधुनगराव गंसे बमा बानायग्रा फेक्टरियाव हरखाब गिथाव बाथाव अर खामनानै बम ब्लास्ट जादों आरो बे बम ब्लास्ट जानाय जाथायाव फेक्टरियाव खामानि मावग्रा 7 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन सासे फेक्टरिनि वाचमेनआ गोब्राबै जोखोम जादों। जाथाया जाखांनायनि उनाव तामिलनाडुनि चिफ मिनिस्टार M.K. स्टालिन बिथाङा खौरां लायो आरो खौरां लाखांनायनि उनाव थैनाय नखरनो नखरसेयाव लोगो लोगोनो 3 लाख रांखौ फोसावनाय जादों आरो 3 लाख रांखौ थाबैनो थैनाय नखरनि सुबुंफोरा मोननाय जागोन होननानै बुंदों। थैनायफोरनि मुङा जाबाय M. राजकुमार 43 बोसोर बैसोनि, K. मिर्चिसामी 40 बोसोर बैसोनि, M. सेल्वा कुमार 35 बोसोर बैसोनि आरो M. महन 30 बोसोर बैसोनि। बिसोर 7 मावथिफोरा थांनाय गोलाव बोसोर सिगांनिफ्रायनो बे बमा बानाय फेक्टरियाव खामानि मावबोगासिनो दंमोन, नाथाय हरखाब अर खामनानै बे जाथाया जानांगौ जाबाय। थाइजौ फिथाइ। जायफोरा थाइजौ फिथाइ जायो बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। थाइजौ फिथाइयाव गोबां भिटामिन दङ आरो थाइजौ फिथाइखौ जायोब्ला माखासे जानो गोनां बेरामफोराबो मानसिनि देहायाव जानो हाया आरो थाइजौ फिथाइखौ जायोब्ला मानसिनि देहाया गोग्गोयैनो थायो। थाइजौ फिथाइखौ जायोब्ला ब्लाड प्रेसाराबो खमायो। जायफोर बिथांमोनाव प्रेसार दङ, ब्लाड प्रेसार दङ, बिथांमोना थाइजौ जानांगौ आरो जायफोरनाव जानो गोनां बेरामफोर दङ जेरै केन्सार आरो बायदि बायदि जेंना जेरै किडनि, लिभारनि बेराम, बेबायदि मानसिफोराबो थाइजौ फिथाइखौ जाबाय थानांगौ। थाइजौ फिथाइखौ जायोब्लाथाय केन्सार बेरामफोरा जानो हाया होननानै मिथिनो मोननाय जादों आरो थाइजौ फिथाइखौ गाव गोजा जानांगौ। गाव गोजा जाब्लाथाय साबसिन होननानै बुंदों। गोबां मानसिफोरा संख्रि लगायनानै जायो, नाथाय थाइजौ फिथाइखौ गाव गोजा संख्रि लगायालासिनो जानांगौ होननानै बुंदों। भारत हादरा T20 मेचखौ 17 बोसोरनि उनाव देरहानो हाबाय, नाथाय बेनि गेजेरावनो मोननैसो दुखुनांथाव खौरां दङ। T20 मेचनि गेजेरावनो जोबनायनि उनावनो भिराट कहली आरो रहित शर्माया माखासे बाथ्रा फोसावदों। भिराट कहलीया T20 मेच गेलेला आरो रहित शर्मायाबो T20 मेचखौ गेलेला, फैगौ जानो गोनां मेचखौ गेलेला। भारतआ 17 बोसोरनि उनाव देरहानायनि उनाव भारतनि 140 कौटि थागिबिफोरा जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो नरेन्द्र मदि बिथाङाबो भारतनि हानजाखौ साबायखर बावहरदों। लोगोसे बेनि गेजेरावनो भारतआ गोबां फारागथिनि गेजेराव, एसेल' फारागथिनि गेजेराव देरहानो हादों आरो बेनि जाहोनावनो गोबां मानसिफोरा भारतनि क्रिकेट गेलेग्रा हानजाखौ रोजा रोजा साबायखर बावदों आरो गोबां मानसिफोरा रंजादों, बाजादों, बमा गावदों आरो बे खेलाया थांनाय 29 जुननि मोनायाव जादोंमोन। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।